डिसकाउन्ट बेग थै बेफोरखौ बारा नायबाय थानो सम गैया बारा रोङा जों फरायनो बेफोरबायदिखौ जों बारा फरायनो रोंखाया नै लोगोफोर नै आंना मोनफैबाय फाइनेलि एक्सर मा बुस्थु बियो हेलमेट आनबक्सिं खालामनो आरो दायो टें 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 केमेरामेन फकास करो टें टें माने आनबक्सिं माने कुरियार बया माने बिसिनानै नायनो होखादोंमोन आरोना बेयाव जों नायनाय जाबाय खेवखानाय नै एक्सरनि बाइक गैया मा जाखो हेलमेटखौ माने लाग्रोथारबाय आरोना मालायदो गाखोबाबो जायोना नायनोसै टेरेरे टेरेरें टेरें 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 माथो बेगबो मोनफालायो माथो टेरेरें टेरें टेरें दा बर्थमान बेयाव जेबो गैथ'ला दे खेवदो जोंना ब्र दे दासो आनबक्सिं गाइसमोन खिन्थु आंहा बाइक गैया दै हेलमेट वाव उरलायबाय लुक्स एक्सरनि ब्लेक कालार माबायदि नुदों नै ओइ नैबे मा बुस्थु मासिनि बायसा दोङो अबेयाव नायनो बेयाव मा मा मोनो मिथिलाय लांलालै गोदानालाय डिसकाउन्ट बेग थै बेफोरखौ बारा नायबाय थानो सम गैया बारा रोङा जों फरायनो बेफोरबायदिखौ जों बारा फरायनो रोंखाया नै लुक्सआ वा एल मडेलसो खालामबाय आरोना एल मडेल गोसोबायदि खालामनो हायो नोंथांमोना माबायदि खालामनो हागोन लानो गोसोबा एक्सर मोजां नांदो गोसोखौ फाइनेलि मोनफैबायना सिंथिं बोर लाना नायनो आरोना टेरेट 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 ओइ इयाव मा दों आरोलाय ए ग्लास दोङो सिंनि नैलाय पस हमनालाय एवनाय नायनोसै बेफोराव मा दोङो गैया जों बेखौ मिथिला माने हेलमेट सेलमेट गानफेराखैना बाइक साइक गैया ओंखाय दा खेवनो रोङाखै माथिं खेव बिबा ओइ माथिं खेव बिनि लगा बोरै बेयाव सोयो नामा बेखौलाय बिदिसो ए नै आरो मा दोङो बोरैबा बायगोनलै बाला र' गोदान बुस्थु नै ससमा मोनखायो नामा ओइ ससमा नङा इयो उननि माबासो मा होनगोन बेखौलाय एडाप्टार नैबे गांखङा उनथिं थागोन ओरै थागोन बेयो ओरै सोलायनानै बख'नो हानाय नङा दां ने हागोन मानो हाया नै हागोनब्रा दोनथ' थेवबो हेलमेटा मोनफैबायमोनलै नै जोंख्लाबलायनाय गोदान मोनफैदों माथो सोनायाखैनो र' दा बहनग्रोनोसैसो मागो दे बहननायग्रोसो आनबक्सिं खालामनानै ओइ जिनिसा माबायदि बिदिनो बायगोन नामालै बाया गोरा जाखायो फार्स्ट टाइम बायबालाय बायबानो फार्स्ट टाइमाव गोरा जाखायो बे सिङाव बे सानग्लास बियो एर'प्लेन ड्राइभारनि बायदि नोङो बेखौ बोखारना लाबाबो नोङो बिजों सोलिनो हायो नों बेखौ बिदि बोखोनानै बेखौ होनाबो लानो हायो नोङो आं सोनायनि दै होमबा सोजेननाय जाहैबाय आरो आङो ना खाथसे सोजेननि दै हाबाय माथो वाव व्हाट द लुक GoPro आरो GoProखौ लगायबा माबायसा नुगोन मोजां नुगोन ना वाव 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 बिराद मोजां नांदों नै गाइस बिथाङा दा गानबाय सेनखौ मारिया माय नङा ब्लेक साइज नुदों सेनखौ मारिलाय खनसे खोनादोंना
मोजां नांदों बिराद टाइट खिन्थु कम्फर्टेबल मस्त हे मस्त बरिया खिन्थु मोजाङानो जिनिसा सेफ्टिफोरा बोरै जागोन थ' दा आं बुंनो हाला लाबायलै बाइक गैयाबाबो बेखौ दाहायसो खालामसिगोन माने दा इफोरखौ जेबो बोखाया आरोना ओरै जोख्लोबनाय जाजेनथ'बाय आरो मेगन नायनायनिबालाय नों नाय